जोबोद दुखुनांथाव खौरां लोगोफोर। बे खौरांखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों, मानोना बिथांमोना दाखालिसो जुलि जादोंमोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां लोगोफोर। बेबायदि खौरांखौ आं फोसावनो मोनगोन होननानै सानाखैमोन, नाथाय मा खालामनो, गसाइनि माया। बे जाथाया जादों जोंनि गामि खाथियाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लोखि बाजार। जोंनि गामियानो जाहैबाय खामार दैसा दैमुगुरि आरो खामार दैसा दैमुगुरिखौ बारनानै लोखि बाजारखौ बारनानै राङापानि। बे जाथाया जादों राङापानि गामियाव। जोबोद दुखुनांथाव खौरां लोगोफोर। बे खौरांखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों, मानोना बिथांमोना दाखालिसो जुलि जादोंमोन। बांद्राय गोबाव जायाखै, आथिमंगलबो थाङाखैमोन बा नेवथा जानायाव थाङाखैमोन। नेवथा जानो थाखाय बाजार खालामनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। आरो जायबा जाथायखौ खालामदों बे जाबाय एक्स आर्मि, इन्डियान आर्मिनि एक्स माने बारग' मावथि। बिथाङा जुमाय लानानै फैदोंमोन बा जौनि सायाव फैदोंमोन, गारि सालायबायना फैदोंमोन। ओमफ्राय बे जाथाया जादों जों गामि खाथियाव, जों गामिनि मोनसे गामि बारनानै। जों गामिया जाहैबाय खामार दैसाखौ बारनानै लोखि बाजारखौ बारनानै राङापानि। आरो बे जाथाया आंनि लोगोनि न' खाथियाव जादों, बिथांमोननि न' खाथियाव जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बिथांमोना जुलि जानाया गोबाव जायाखैमोन। दा बे जाथायनि गुबै खोथाखौनो आं सावरायनो नागिरदों, नोंथांमोना बेखौ खोनासंबाय थाबानो जाबाय। जायबा जिउ गोमादों बे बाजैनि मुङानो जाहैबाय कनिका बर'। बिथाङा दाखालि बावैसो जुलि जादोंमोन। जुलिया जादोंमोन रान्दिनिपारा गामियाव, लोखि बाजारनि साखाथि रान्दिनिपारा लोखि बाजार नांजाबनाय बे गामियाव बिथाङा जुलि जादोंमोन। जोबोद दुखुनांथाव खौरां बियो। आरो जाथाया जानाया बोरै जाहैबाय, सासे जौ लोंदोंमोन, जायबा आं दहाय खोन्थाखाबायना एक्स आर्मि, इन्डियान आर्मि। बिथाङा जौ लोंनानै फैदोंमोन। जौनि सायावनो बे जाथाया जादों। आरो आथिमंगल जाहैनो थाखाय बा हिन्जावनि न'खराव आलासि जाहैनो थाखाय आथिमंगल होनोना बिदिखौ सोरनिबा गामियाव नेवथा होनो, जोंनि खिजा आथिमंगल होनो, बांसिनानो आथिमंगल होनो। दा बे आथिमंगलखौ जानो थाखाय बाजार खालामनानै न' फारसे फैबाय थानायाव जों बे जाथाया जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो। माखासे भिडिअफोर दङ, बेखौ नायबानो जाबाय। बिथांमोननि जुलिनि नुथायबो दङ, जुलि जानायाव माखासे सावगारनाय बेफोरबो दङ। आरो लोगोसे बे जायबा गारि सौदोंमोन ना, बेखौ रायजोफोरा खौसे जानानै बा माखासे रायजोफोरा जमा जानानै बे गारिखौ सावना होदों। जायबा जाथायखौ खालामग्रा बेनि गारिखौ सावदों। आरो बे जाथाय खालामग्राखौ पुलिसा लांबाय, सिमला पुलिस थानाया लांदों, सिमला पुलिसा लांदों आरोना बेखौ। दा बेखौ आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। आरो बेनि सायाव रायजो राजाफ्राबो दाबि खालामदों बेखौ आयेननि बायदि साजा होनांगौ, सोरबा फासनि साजा होनांगौ, सोरबा ससियेल मिडियानि गेजेराव दानस'नांगौ मानांगौ, गोबां बाथ्रा बखिदों। दा बे बाथ्रा बखिनायखौ जों बुंनो साना। जायखिजाया बे मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो जाब्रबथाय जाथाय। जोबोर गिथाव बाथाव बियो। जायफोरा नुदों आंनो खोन्थाहरदों बिथांमोना गिदों। आरो सोरबाथ' ओंखामबो जानो हायाखै होननानै खोन्थाहरदों आंनो। ओरैबायदि आसरित, आथिमंगलानो थाङाखैमोन। आथिमंगल थाङैनि सिगांनो थैनांगौ जाबाय। आरो फिसाया जायखौ जोङो कामान होननानै बुङो गामियाव, बिथांनि गुबै मुंखौ हांगामा ना मा होनो बेखौ आङो मोजाङै मिथिया। जायखिजाया बिथांखौ जों बांसिन कामान होननानै मिथियो गामियाव बा ओनसोलनि मानसिफोरा। बिथाङा जोबोर गाज्रि थासारियाव दं होननानै मिथिदों। सिरियास कन्डिसनाव दं आरोना बिथाङा। दा बिथांखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जोबोद दुखुनांथाव बे जाथायखौ खोनानानै ओनसोल नाङैनो गाबखांनाय फोरमायदों। माने जों गामियानो जा, जोंनि एरियानो जा, सिमला एरियाया एकदमबारे दुखु मोननो फोरमायदों आरोना। लोगोसे बिथांमोननि मावथि लोगोफोर बिसोरबो गोबां दुखु मोननो फोरमायदों। लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दुखु मोननो फोरमायदों। बेबायदिनो गोबां दैदेनगिरिफ्राबो दुखु मोननो फोरमायदों। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो? जुदि गोसो दंब्लाथाय खनसे RIP लिरना हरबानो जाबाय, रेप।